borok tabuk 32 bosor kai thangka tabuk implement khlaya hayakachini silai kifeler de tanginak tapal khlai tang paji khlai जों गिरिना khlayo अमसुंग बेलाकेना हामबाय जरना जों दिनै RPI Republican Party of India Tripura United Indigenous People Council TUIR बिसिबाय jointly चिनि socialist दाबिनो तैनाय जों DF साहबनि मुख्यमंत्रीनि उद्देश्य जों दिनै डेमोक्रेसन रखा और डेमोक्रेसन रमानि कारण हंखानो अमाहाय 1988 साल 1983 साल 2004 साल जेबरक जोंनो आहवान खालायगा पिस्टकनि बागै शान्ति चुक्तिनि बागै जों शान्ति चुक्ति खालायगा TNB बाय 1993 साल TNB बाय इंगो 1983 बाय इंगो 2004 साल KMK मन्दकलय प्राय माके 48 टा ग्रुप बाय Tripura State Government गगुरखा ट्राइपेटिक गगुरखा ताबो बाहायनो पेन्डिं दाबि दंखो बरक सिन थानियो सिलाय नाखा जोंनो चुक्ति खालायगा बरक दाव चुक्ति फिल खालाया तामो चुक्ति 1971 सालनि विदेशी वितरण आबताव फान बरक खालायाको 1900 लैंड ट्रांसफर चिनि जे इलीगल चिन बरक दफारंनि जागा न सेकै जमन गुबुन दफारं आबनो फिरक होनानि इंट्रोडक्शन अफ द इनर लाइन परमिट abo tabubo chin chukki tongo abo borok khlayako ADC delimitation abo bo khlayako tai ADC no direct mul power ngani tongo abo ADT ba kya chukki tongo abo borok khlaya tabo ngka ko khomase tongo rehabilitation borok thikeria rehabilitation rebo tui thikeria current thikeria lama thikeria ngka bai ka tonglai ba ubujok tong yangke abo ni bagino जों 1949 साले 15 আগস্ট भारत सरकार बाय जयन फाइमानि बरेव 70 बसर 75 बसर जों उंखलंग थाङै दङ आबन कारिनो जों असिनि बरदा फना डेभलप खालामनांके एककालीन 70,000 कोटी जों रां सानका आ रां सामानि बिसिङो चिनि 1200 नक थाङैनाय चिनि रिटार्निस एक्सेप्ट नन एक्सेप्ट कोलाबरेटर टाइप पोर नि दिरां मिलि रोइनाय 1200 नक थाङै मारनाय कायसा नक 20 जना खामा तंनाय आरो लामा आंनाय कारेन्ट मा आंनाय दै मा आंनाय ताइ बाजार मा तंनाय ताइ स्कुल मा तंनाय आमाय जों खालाय कायसा जों प्रोजेक्ट खालाया 29 कोटी 119 कोटी ताइ 23 लक्ष रां जों प्रोजेक्ट खालाया आव डाइरेक्टर होयते ताबो कैबिनेट पास लाइ दिल्ली रहना नांगो अमरंनि बागै जों खालाया सुरु अबसिमिया दिल्ली ओ अमित शाह नि थानिवो होम मिनिस्टार थानिवो जय मनिटरिंग कमिटी खालायनाय त्रिपुरानि जत राजनीतिक दल जत रिटार्निस बरं तै कायसा कमिटी खालायनाय चिनि त्रिपुरानि समस्यानि समाधान सालायना बागैनाय कायसा कमिटी चंना बागै जों सालाया गाबा बरक ताबु बरक ODM रहनानि सावो सुरो मसिमिया एपिल हेति पिपेल मा खालायनाय 3 लाख नक बसिनि बरं नक थाङै मारनाय 3 लाख बरं लोन रुइ नक दुकान थाङै मारनाय 3 लाख बरं थानि चाकरि मारनाय नक चाकरि मारनाय चिनि रिटार्निस चाकरि मारनाय अबसिमिया चिनि राजबारी नबो राजाना फिरक मारनाय आमाके सरकार नक नाय मेनिया चिनि जागा रं हाके सेके मेनिया चिनि बरक न ताय अमा हाके राजबारी बानि मासा कायसा लोकसभाबो हायाके गवर्नर मा खालायनाय चिनि अबन दाबि दङ ताय प्रत्येकटा राजनीतिक दलंना अंकयो नर अमाके अब्रुम जाबरुमनिया उइनाय चिनि अ दाबिना मानिना दे चिनि अ दाबिना बादा खैते कोनो दाबि गरै चिनि आथा बुइसुंमानो नक्तां आथा वाले पार्टी बाय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाय नर जॉइन लिंखा बरक आथा वाले जोंनो रामदास आथा वाले प्रेसिडेंट जी बसुंगो साका नंगा सोशलिस्ट दाबिना आं यासाखा आवनि बिसिंगो आं कग्रुवो आं नरक बाय तंगैनाय नरक सामिल खायनाय नंगा दाबिना आं सिपताव रुजुइनाखा आं नरक इंडिया गवर्नमेंट कक सालायनाय प्राइम मिनिस्टर कक सालायनाय होम मिनिस्टर कक सालायनाय गेराता त्रिपुरान बमानि नाखानि सावो इंद्रजाखा मैना लाइन पानि बमानि नाखा सावो रुमानि स्रिमना आं मानि नाखा डाइरेक्ट TDADC फान्डिं आबनो आं मानि आं सालायनाय आबन बागैनो जों जयनले बरबाय जों ताबुक मिलेवैनाय TUIRPC ताइ आथावाले पार्टी बायखौ जों कथाबाय दिन डेभलपमेन्ट कथा बेलाखाना हामबाय गावनि बिसिं बरक ताबुक 32 बसर गायथांगा ताबु इमप्लिमेन्ट खाया हायागासिनि सिलाय किफेलेर दे तांगिनार ताताल खाय तां पाजि खाय जों गिरिना खायो अमसुंग बेलाखाना हामबाय जरना
नाय बे फरायसाखौ लांनो थांनाय जायो apa orang dia Thailand ke Thailand ni harga baik lagi itu spesial sebenarnya orang sini memang jadi sip sekali baik